खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। नै दाख्लैनि आमलाइ बिफाङा आरोना लोगोफोर जि थायखादों, दा खाबावबायसो गथ'फ्रा। ओमफ्राय नायलाय ओरैबायदि आरोना गाहायावनो थार नैलाय बेफोराव सेस दंजोबोमोन। दाख्लै जों हस्पिटालाव थांनायबा बुरजा दंथारोमोन आरो ओमफ्राय दा एसे देरहांगासिनो नालाय खमायगासिनो आरो माने खानानै लांबाय थायो नालाय बयबो जि मबाइलावसो नुवाखै केमेरायावसो नुवाखै लोगोफोर, एखे माबाथार आरोना बुरजाथार बिदिनो थायो। जोंनि एसे सिगांनि ब्लगाव आरो बियो फैला फैथा दोननानै फैलायबाय गथ'खौ। आंनि फाला गोलैदों दिनै, आंनि बिफाया फैयाखै आरोना। ओमफ्राय दोननानै फैबाय, सासेया उन्दुगासिनो, सिखारखो ना माखो गाबखो ना माखो नायनोसै दा। दिनै आंनि फालाखाय दोननानै फैबाय आरो आं। दिनै खारनाय दं, मा होनो बिपिटि ना मा होनो बिदि दं आरोना। ओमफ्राय बेखायनो लेट जाबाय, फैयासै। सानाव एसे नुबाय, फुंजानि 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 आबा सोरबायबा आयै आंनि आबाया दरजा मारिथेदों। आदसा होनबाय हा फैनो गाहायाव फैगोन आबा आंनि जिउ ओइ नै लोगो गाबाखै आरो नों गाबदों हा? बेलाय थांबाय नै इलाय फैबाय, फैगौबा फैगौ। एसे बुजिबाय ना अबाव थांखो सानबाय खोमा आरोना। मामि मामि नागिरबाय थायो बे, आं गालांफेरा नालाय दिनै थब जाफ्रांबाय। ओमफ्राय गावबो सिखाराखैमोन आरोना, बेखायनो गालांजाबाय। ओमफ्राय टाइमाबो एखे जाखाथारखालामोन आरो 7था ग्रोब जाखाबायमोन। ओमफ्राय हाखु दाखु खारलांबाय आरो एडभान्स एसे सिगां थांनांगौ ना होनबा मोजां जायो। बे फ दामबानो थाङो आरो जोङो। ओमफ्राय बिफा थांबालाय जेबो नङामोन आरो, बिफा गैयाना थाबायनानै थांनाय ससेबाबो। आबा नों थांनो थांलालै, थांगोन गाहायाव थ' सुसु होननानै थांगोन। ओमफ्राय आं नै लोगोफोर सोलाबनायखायनो दाख्लै बिफा माने बोराया माबा बिफां लाबोदोंमोन ना, मामरुद बिफां, बेखौ नैबे मेदामनि सिथ्लायावनो गायहैबाय आरो। बे मेदामा जोंनि गुवाहाटियाव पस्टिं थांबाय। आं आगोलनि एखमबा खोन्थादोंमोन नामा, बे मेदामा थांबाय आरो गुवाहाटियाव। ओमफ्राय आं बिनि सिथ्लायावनो गायहैबाय आरो ना आमरुदखौ। बिसिना नेट आरि होथेनाय नालाय, ओमफ्राय ओरैनो बाहेरायाव गायबा मोसौफोरा जाफैजोबो आरो, दाख्लैनिखौबो जाफैबाय। बेखायनो बेयावनो बिनाव गायखुमा हैनाय जाबाय आरो। ओमफ्राय खिन्थु देनां थाबाफोर सोरबाफोर मोनजागोन होननानै गायहैबाय। बे मेदामाबो जेबो माना खालामखानाय नंखायामोन, मानो होनबा गावनावनो एथ'बां फुल दंखायो। बे फांसे फांनै आमरुद गायनायनि थाखाय जेबो माना खालामखायामोन आरो। नैबेलाय नैलाय इथि इयाव गायबाय आरो आं, फांब्रैमोन नालाय बेयाव फांनै गायबाय। ओमफ्राय नैथिं फांनै गायबाय आरो ना। मालाय जि मोजांखा, सोर बानायलांनायमोन मिथिया आरो, बिदि फुल आरि गायलांनायमोन। थ' बिदिनो थाबाय थासिगोन आरो बे बिदिनो जाय फुल मोजां मोनग्रा बिथांमोना गायलांबाय। थ' नोंबो आंबो साफा खालामबाय, बिदिनो साफा समायना जानानै थाबाय थाबाय आरो ना। दिनैनि नास्ता ना ब्रेकफास्ट होनांगौ जाखो, जि हेभिखा नामा बेयो। मुगु दालि संलायबाय नै, प्रसादाव होग्रा मुगु दालि खोन्थाबाय थायो आङो। ओमफ्राय बेखौनो मामिनोबो हरदों आरो ना, एसेल' संदों। बोराया फैयाखै दाबो, थोरसियाबो बेयावनो नायो बेयावनो जायो आंना। नै खानजंआबो बाबा लादोंमोन, नै आथाजों गेलेदोंमोन, आथाजों खानजंजों गेलेयो बेहा, बग्रायाबो उल्थासो। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआ दाख्लै बिस्थिबारनिनोमोन आरोना। ओमफ्राय आङो एडिट खालामनोनो सम मोना दोनदावबाथाय बायो, माने सोलाबाखै आरो दासान्दि। ओमफ्राय गथ'फोरनि बेफोरबायदिखौनो अन्थाव बाथाव फटकफोरखौनो अबाव दोननो अबाव दोना जालाबायनानै होबाय आरोना आङो, थासाबथोंसै होननानै। ओमफ्राय मा होनो कमेन्ट फैनाय नङा बायदि मोनबाय आरो आं लोगोफोर। फैनाय नङा दिनै। गथ'फोरखौ बिराद देखायदों आं बे भिडिअ'आव आरो नोंथांमोना ओरैनो नायसाबलांदोलाय आरो जाब्बा जुब्बाखौनो। उन्दुलांबाय। सामफ्रामबो बिफाजों डिउटियाव थांफानो गाबफाबाय थायो आरो लांफागोन थां माथां हांमा सुरगासिनो साला बुजादों आंजों साला दामोहाय आंना बाराखौबा लोगोफोर। सामफ्रामबो लाव थब थबनो दिगदार खालामफाबाय थागोन, गाबबाय थागोन आं सामफ्रामबो फुङावबो बेलासियावबो। माबा जाथारदों दासान्दि, गोबावानो जाबाय एसे बिदि डिस्टार्ब खालामबाय थाग्राया। दुगैनायानो लेट जालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने एसे न'आरि बोस्रांदोंमोन, न' खाथिनिया बार्थडेनो। ओमफ्राय जेनेबा एसे एनै जिरायफैनाय जाखागोन नालाय, बेखायनो बिस्रा बार्थडे नालाय आंजोंबो एसे माबायो आरो ओरैनो न'आरि एसे एनै हासिबजों बुरसिबाय माबाय। होमबा गथ' गोनां नालाय आरो दासो। ओमफ्राय बे सासेखौबो थुखैबाय माबाय, उन्दुआ उन्दुआ बुजानानैसो उन्दुबाय दा बिफाजों थांफानोनो हांमा सुरगासिनो। सिदा खालामबाय आङो, खुग्लुबनानै उन्दुबाय थायो, हांमा सुरगासिनो दाबो बुवा बुनानै। बोरैबाबो मोना बोरैबाबो मोनो, एथ' बुरजाबो बुवाखै आरो खेबनै बुजादों। ओमफ्राय बे बिराद सैथानखा लोगोफोर, बुनायनि सिगांनो रागा जोंबानो गाबग्रोखायो, खाथियाव थाखाया। मैया मैया मोनायावबो बिब'खौ रायदों आरो आं, माने ड्रेसफोरखौ स्कुल ड्रेसफोरखौ मोजां दोना मा दोना। ओमफ्राय मामिया उन्दुलांबायमोन आरो ओरैनोसो रायबाय। ओमफ्राय बेबो खिथु खिथु थांफादोंमोन, जै आंखौ रागा जोंनाय नुबाय बियो खारबोनानै बेडरुमाव फैफिनबाय आरो। बिराद सैथानथार बियो, माने बुजायानो बियो। मामिया बांसिन बुजायोमोन, बेहा एसे सिदामोनबो। ओमफ्राय माने सैथानथार आरो बे, गाबग्रोखायो। ओमफ्राय मामिया बिदि नङामोन जाम्बि, बे बुजासोमबाय थायोमोन आरोना। आंबो एसे बुसिनदों आरो मामिखौ, माने बिदिनो गथ' मानसि फार्स्टआव आंबो बारा मिथियामोन। ओमफ्राय दा एसे सहायनो हासिनग्रा जाबाय आरोना, आगोलाय एसे सहायनो हाया हाया बायदि मोनोमोन। खानायानो गिसि लोगोफोर, आंबो एसे उन्दुनोसैसो खोमा। दिनै होनो हागोन ना हाया ब्लगखौ नायनोसै। दिनै मा बार, मा बारथाय, मैया बुधबारमोन, दिनै बिस्थिबार आरोना लोगोफोर, बिस्थिबार दिनै। बुखांनानै माखांनानै गथ'फोरखौ लोगोफोर लगे लगे अनफिनबाथाय बे गथ'आ अख्रासिनसो जायो। मानो होनबा आंखौ अनफिनखायो होननानै साननानै, माने एसे बिसिनि दिमागफ्राथ' बिराद आसोल जाखायो दानि जुगनिया, जोंनि गोदोनि बायदि नंला लोगोफोर। ओमफ्राय आरो बिबै बिबौ गोनांफोरनिया बांसिन अख्रा जाबावो आरोना, एसे अख्रासिन मोनो आङो बिबै बिबौनिखौ। सोरबा बायदिनि न'खरनि आरोना, ए आयै बुयो मायो बिमाखौसो उल्था रायफिनो बिफाखौसो, नङा होमबा? फै फै आबै आबौ बिदि थ' मालायखौ मा होनो, जोंनाबो गोबावजों थाङो नालाय, गेदेराबो न'आव थांबा एसे खर' गिदिर जानो नागिरो, बेहाथ' बेसै आरोना। बिदिनो बिबै बिबौ थानायफोरनाव एसे माने जाय न'खराव जयेन्ट फेमिलि बिसोर माने अनग्राफ्रा मेरला जाथारोना लोगोफोर, बेखायनो एसे ओइ बे बुदों उमुगानो अनखागोन, आबौ माने आबौआनो अनखागोन, आबैयानो अनखागोन, दादियानो अनखागोन, आनैयानो अनखागोन, बिदि जायोना, एसे बिदि टाइप जायो आरोना। ओमफ्राय दा जोंना रावबो गैयाना, जै रागा जोंबाय सोरबा रायजादोंबा साबधान थाखायो, फिसाय थिसाय फिसाय थिसाय रायफाजोबखायो आरोना। माने बोरायखौबो रायग्रोखायो आं रायनायाव माबानायाव जेबो होनफाखानाङा, बोरैबाथ' मोनो जेनेबा रायबा बुबा बोरैबा मोनो, ओमफ्राय होनबाबो नों देखायनाङा, माने अबावबा थां आरोना, गाबनायखौथ' नायनो हाया नालाय बोरैबा मोनो। बयबाबो आं खाथियाव थाफाबाय थाया, खाथियाव थाफाबाय थाया आङो, गाबबाबो बेयाव बुनानै रायनानै गालांनानै ब्लद थाङो आङो। ओमफ्राय गाज्रि नामा आं मिथिला आरोना, आंनि हेड बिदि आखला सोरबाफोरा गाज्रि मोननो हागौ, सोरबाफोरा मोजां मोननो हागौ। आं बिदि खालामो लगे लगे, आं मालाबाबो अना आरोना। गाव गावनि गथ' गथायखौलाय अनाबालाय माथो, नङा होमबा? नुग्राफ्रा एसे उसुबिदा नुयो आरोना, बुयो मायो माबा माबि। जोंबो गोदो सिख्लाफोराव सानोमोन, आयौ माबायदि बुयो माबायदि मायो बेफोरबायदि सानोमोन। ओमफ्राय एखमबा बुनांगौबो जायो, रायनांगौबो जायो। सानफ्रामबो गाबफागासिनो बियो, बेखायनोसो रागा जोंदों आङो, नङाबा माबाया आरोना। सानफ्रामबो दा सानसुआव थांबाय, ओमफ्राय दा बेलासियावथ' थांला जेनेबा, फुङावबो गाबो बिदिनो सानफ्रामबो, हाथायाव थाङोबाबो गाबफायो बिरादथार। खुदै गलायनाय उन्दुबाय। नै बार्थडेया जागायबाय लोगोफोर, नैबेनिनो बार्थडेमोन आरो नैबेनि। ओमफ्राय उन्दैनिखौबो ज' हाहोफाबाय आरो, बेयो उन्दै बिब' बिनानाव फिसाजो सानै आरोना। बै गोजा गाननाया बिमामोन, ओमफ्राय नैथिंनियाथ' बिफा। ओमफ्राय गथ' पार्टिफ्रा नै आरो जोंनिया जे ओरैबायदि फुरथि जादों, आयौ आयौ जि मोसादों। उननि ब्लगाव होसिगोन आङो, माने गोलावथार जासिगोन नालाय बेखायनो आरोना। लावथब थबनो जि गावनिसो बार्थडे होनलायबावोब्रा, मिनिनानै थैगोन। मा होनो नैबे सानैजों लोगो आरो बिसोरो बाबामोननि लोगोमोन। नैलाय सासेखौ 7 बोसोर होबाय, सासेखौ 10 बोसोर होबाय। नैलाय खेबसेनो हासिगोन, गथ'फोर नालाय लुबैयो सासेनिखौ माबाबाथाय सासेनो, बेखायनो गोजोन होनो थाखाय ओरैनो माबा साबबाय आरो। जि फुरथि आयौ गथ'फ्रा, नङाबा बार्थडेआव बयनिबो गथ'फ्रा फुरथि जाखायो। ओमफ्राय जोंनि फिसाजो गेदेरा जानो नागिराहाय, माने मालायनियाव जायो इयो, गावनियाव जाया। आयौ नै जागायबाय आरोना लोगोफोर। ओरैनो भइस हिसाबै आङो दावरावखौथ' नोंथांमोनहा बुंलायनांला, मिथिखासिगोन बेयाव दावराव जायो, बार्थडेफ्राव दावराव जायो होननानै ना। दे ओरैनो रंजासाबबाय। जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you for.